सनामोन भिडिअ जागायनायनि सिगां मोनसे खोथा होनग्रोनि र' आङो। दा ओमफ्राय खोथायानो जाहैबाय लोगोफोर। बोरै जाखोलै लोगोफोर हो? बे गासिबो नङा आरोना, खायसेफ्रा मा जायो दिनै जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनालासिनो नायनानै जोंखौ आरो नायनानै बायदिसिना बुंहरबाय थायो। हामालै बेफोरबायदि बुंहरनो नङाना। जों नों सासेनि थाखायल'थ' लाबोआखैना भिडिअखौ, गोबांनो नोंनि अनगाबो गुबुनफ्राबोथ' नायोना जायफोर मोजां मोनो। औरा आरो मा बाथ्रा बेलाय हो, जोंनि भिडिअआ सैमा खि। असाइस नायजाला नोंसिनि भिडिअआ बेफोरबायदि आरोना। आरोथ' जोंनि बेफोरबायदि असाइस भिडिअखौ नोंथाङाथ' नायनो बानानै ओमफ्राय माथो एपिसोडखौनो नायबाय थायोलाय जोंनिखौ हो? नायनोनो जुदि नोंथाङा मोजां मोनाबा बे टाइमखौनो नों मानो टाइम पास खालामो? गुबुन खामानिफ्राव हगारबानोथ' जायोना। नोंथाङा थानोबो हाया खोमा न' नायाबा, बेखायनोथ'। आरो सिगाङावबो नोंथाङा बुंदोंमोन। आरोथ' नाय जियानो जा, नोंनि मोजां मोननाय मोनि बेफोर नोंनिसो खोथाना, बेखौथ' जों मा खालामनो हानो? सोरथो ओमफ्राय बुंना लादों दिनै जोंनि भिडिअ एकदम पारफेक्ट जाथारो होननानै? जोंथ' लायाना। जिखियानो जा, असाइसानो जा बा नायजायानो जा, होमबाबो जों लाबोगोन। बेथ' जों लाबोखागोनानो, सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखानाय। बिनि सायाव खस्थ' जों खालामो, लाबोयो जों, बानायो जों, बेथ' जोंनि गोसोसो। आरोथ' मा नोंथांमोनाबो नायनो मोजां मोनासै नामा? देनाय सनामोन खिन्थाहर दे, जायफोर नायनो मोजां मोनदों मोना कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर। माने मोजां मोनाबा मोनासै, मोनबा मोनबायसै आरोना सनामोन। अब्लाबोथ' जों नुजाफैबाय दे, उफाय गैया माथो खालामबावनो। नों मोजां मोननाय खामानिखौ मावब्रा, मोजां मोनैखौलाय मानोथो जबरदस्ति नायनो ना? औब्रा मेहे, जेन नायथार, नायाबा जानाय नङा। जोंनिखौनो नायथारनांगोन जेरैखि जायाबाबो, बेफोरबायदिसो आरो। जों बुंदों, नोंथाङाथ' हिनजावना हौवा बेखौबो मोनथिबा, जुदि हिनजावबा इसेबां गाज्रि राव। आयु हाबाब, नोंनि गोसोआव इसेबां बेफोरबायदि राव हाबना दंजोबो आरोना। हौवायानो जा हिनजावानो जा, अब्लाबो जेन जोंहा माबा लस खालामना होदों? जोंनि गोसोब्रा, जों लाबो दा लाबो, मोजाङानो जा गाज्रियानो जा, जोंथ' होबायानो थागोन। आरो नाय, जुदि एसेबो मोजां नङाबा खुन बोसोरनिफ्राय जों लाबोगासिनो, होमबा जों दाबो मानो लाबोबाय थाखो? आयु आरोथ' नोंसो मोजां मोना जानो हागौ, नाथाय माखासेयाथ' मोजां मोनोना। जोंनि थाखाय जि नायो बेनो थोजासे आरोना। 10,000 मानियानो नायो, मोनथिबायना लोगोफोर? बे 10,000 जोंनि थाखाय बेसेबा बुरजा आरोना। औरा थुनथुलि, 10,000 इसेबां खमथ' नङाना लोगोफोर, मालाय नायग्राफ्रा नायखायो आरोना। आरोथ' बे जाबा दाजा भिडिअखौनो मोनथिगौ नोङो, बेसेबां गोबाव बानायनांगौ जायो जोङो? आरो नङाबा नोंनो लिरना हरलै, जोंनिफ्रायबो एकदम मोजां बरियानो हो, रोंगौबा। बिनिफ्राय जोंनाथ' जाखाया नालाय हरजायालै, सोलियो जोंना जायाबाबो। औब्रा माया, आरो बे जोंनि मोनसे इन्ट्रेस्टब्रा। जोंहाबो जोंनि लोगोफोरजों माखासे जायफोर मोजां मोनो बिसोरजों कानेक्ट जानानै थानो मोजां मोनोना जोंबो। दाथ' नाय लोगोफोर, दानि जुगाव ना ओरैबायदि, जाय जेरै हायो बे देखायनोसो हानांगौ, माने गावनि रोंगौथिखौ। आरोथ' सानसेनो लाबोनांगौ, बेसेबां सम थाङो, बेसेबां खस्थ' जायो जोंसो मिथिगौ ना। बेखायनो जों लाबोयो आरोना, जिबाबो जाबाबो जायाबाबो। दा ओरैनो नायनायावथ' एकदम नर्माल नुगोन आरोना, नाथाय बानायनांगौसो जादों दा हो? अब्लाबो जेबो नङा दे लोगोफोर, जों माने मोजां मोनग्राफोरनि थाखाय लाबोगोन आरोना। मोजां नङाबाबो नायनायनि थाखाय थेंक इउ दे सनामोन। ओमफ्रायथ' रावबो जुदि मोजांखौनो मोनाबा, अब्लाथ' जों बिसिमहालागै सौफैनाय नङामोन। नोंथांमोना जोंखौ अननायखायसो जों दिनै बिसिम सौफैदों। एसेबां गोलाव फैबाय जोङो, मानि थाखाय? जायफोर जोंखौ मोजां मोनो बिथांमोननि थाखाय ना। जाबायलै सनामोन, मालाय जाय नायो नायखागोन, नायग्राया नायखायो हनै, अनग्राया अनखायो, आरो सैया सैखाया बेफोरबायदिनो। गाज्रि मोनग्राखा हाजार बुंबाबो बिसोरनि गोसोआ मालाबाबो गाइखेर बायदि गुफुर जागोन नामा सोरबा हो? आंथ' मिथिया दे माखौ लाना हेट खालामहरो, बेथ' मोनसे एपिसोडसो, बेखौनो लानानै माने हेट खालामहरबाय आरोना। मोनथिला दे माया आन्टी, जोंखौ मोजां मोनग्राया नायगोन मालाय माथो जाखो आरो, जेबोथ' जबरदस्ति गैयाना। औथ' आरोहाय। अके होमबा सनामोन, दान्दिसे नायलांलायदो, जायफोर मोजां मोनो आरोना। ओखिमोन आंनि बिहामजो। आरो आंनि हाबाखौ सानाखै नोङो हो? नांगौबा नोङो जोंफोरखौ एसे खबर होनानै माबाना, बिहामजो बिदि खालामनाङा दे आरो दे बिहामजो। जागोन दे आयै, आं दिनैनिफ्राय बिदि खालामथारला दे, नोंसोरखौ दुखु होलाना। ओमफ्राय थ'दो, जमानो खेबसे सालोंनोसै, आं ओजों थांफिननांगौ। सारमोनजों माबा इम्पर्टेन्ट डिसकास खालामनांगौ दंबावो। दे बिहामजो, नोंनि खामानिखौथ' मा बुंबावनो। फैदो फै, लामायावलाय मा रायलायबाय थाबावनोसै। उनफोराव बिसोर सुथुरफोरखौबो हमनो सासे मोनदों होनदों नामा, दोखो बुनांगौ बिखौ। औलै आयै, ओमफ्रायथ' बै सासे सेंग्रानावथ' गुलिसो नांबावदोंना। आयु, बोरैबा गुलि नांलायलायनो गिलु बालुनो हो? औ आयै, दा बे सेंग्रायाबो एसे मोजां फैबाय दे। डक्टरा बुंदों एसे माने दाबो मोजां हामजोबाखै नालाय, हस्पिटालावनो थाथ'नांगोननो बिबो। आयै नुदों नै, ओमफ्राय हजों न'नि मानसिफोरा खबर मोनदोंना मोनाखै बिहामजो?
दा बिमानो खोन्थाहरबाय माने बिमानावबो फन गैया नालाय न' खाथियाव खिन्थाहरनानै दा बिमाया फैसिगोननो मा जायो बोरैबा नोंनाव नांफ्लांबानोथ' आंखौ बासायनायावथ' बेनाव बिदि गुलि नांबाय दा जारलासो जागोनहाय सुथुरफ्राबो जोबनोनो थाङा औलै आयै बोरैबा उइनायखाबो मारै बि हरखाब बिदि जाखोथाय फात्ताखौनो मोनासै फैदो फै आबा नोंबो आथिं आखाइ सुयोना दुगैहैदो एसे स्रां जादो सानैबो आरो दसे रायलायनोसै बैयाव जिरायनानै औ दे आयै नों थुग्रोलाय फैगासिनो जोङो दे ओइ थुनथुलि ओमफ्रायथ' बे सेंग्रानाव सोंदों बे सिनायो नामा बिसोर मानसिखौ नो सान आइ डन्ट थिंक बेबो मोनथियानो जेबो सोंनायाथ' सोंदों अब्लाबो गावलाय बुंदों जेबो बिदि माबा सिनायनायाव गैयानो बिसोरो रावखौबो नुफेराखै होमबा नोंसोर सानैखौल' हरखाबै बिदि खालामबाय जे बिसोर एटेकनो बेनोथ' र' थेवबो उनाव मोनथि मोनगोन ओमफ्राय नों बिदि थांनांला दे आं बुंखाबाय हले आं रागा जोङोब्रा नोंखौ नाथाय बांद्रायबोथ' जोङा ना आच्छा बेसेबांथो बुरजा रागा जोङो एसेल'ब्रा एसेल' माने दसेल' आरोना बुरजा नङालै नङाबा आंनि गोसोखौ बिराद गाज्रि मोनो बोरैबा मोनबाय थायोना बिदि निउस खोनानानैथ' बांसिनसो गाज्रि मोनबायमोन आङो ओमफ्रायथ' नै दाथ' आं सफैबायना मोजांनो अबाव मिनिदोंसो बे हाजिजिनो अबाव थोद आरे आंनि सानसु सुइट नोंनि अननायानो आंजों दंबाय थायो जेब्लायबो होमबा नै बे थुनथुलिया मा जानो थेवबो ब्रा गिनाय मोनोना गिनांला दे आरो न'आव सफैखाबायना दा आंनासो बिखुनजोआ रायबावलाय लांगोन बियो थुदो दे आरो थुदो आंहाबो बिखुनजोजों रायजायाबा गखालालै नांलायनायनि आंहाथ' एसे रायजाखाबाय दा र' रायजाबावो ना मायो धोर माबा मा जायोथाय होनबा ओरैबायदि प्रब्लेम जाबाय आरोना हो मानसिनि लाइफआबो प्रब्लेम फैयो आरो बिनि सायाव फनाबो प्रब्लेम जाबावो सिमफोरा नेटवर्क नेट कानेक्शन थुर एफा थांलाय फैलाय जायानो माबाफोर इम्पर्टेन्ट खामानिबाबो रागा जोङोलै आं बिदि जाबा नंगौ दे लोगोफोर आंनाथ' जामारखादोंलै बेबायदि मिथिबायना फनफ्राबो बेफोरबायदि प्रब्लेम जायोलै मा होनबावनो आरोथ' एखनबा समाव नेटआ थांलाय फैलाय जाबाथाय नोगोद रागा जोङो बिरादनो जारलासो जागोन दिनै बा ओमफ्राय सासे आंजों रायलायबाय थाग्रा आरोना लोगोआव लिंहरदोंमोनलै थांनांगौमोन र' उफाय गैया एसेसो लाइफफोरखौबो आवगायनांसिगोन ना बै समावनो बेसेथो थाबाय थानोब्रा आङो गोसोआ बोरैबा मोनलायलाङोना दे आरो दसे थानानै थांसैलै दिनैथ' थांनो लिंहरथारदोंमोन ना थांनायसै आरो आंखौ नुफेराखैनो नायनोनो सिख्लाखौलाय आंथ' नुबाय समायनाब्रा जारौआ जेलाव माने बेफोरबायदि नुलायलायाखै नालाय बेखायनो नायनोलै थांनायसै दे आरो दसे सम गुबुनफोरजों रायलायनानै टाइम पास खालामाबालाय बोरै जानोलै मेहेर उफाय गैया रं नाम्बारथ' नङामोन जारौआ बेबो माने फेसबुकआवसो लोगो मोननाय ना जोंहा रं नाम्बारथारबा एसे बोरैबा नाङोलै बेबा माबायदि जायोना थांनायसैलाय आरो दायो दसे वाव लिंहरदोंमोनथाय र' दायो कल खालामफिनसै आङो दे आरो आखाइफ्रा माबे सालाय आयै बियो ओंथिया उदुंथार आंनाव नांगोन ना बिमा खारबायलिनि फिसा आंजों जुबानसो लागायदों नोङो गोख्रै खामानियाव गोसो हो दे एरना हो एसे मोजाङैनो एर मोननायादि आं आयै उदुंथार उफुबोनबा आंनाव उनानो उदुंथार ओंख्रियाबो जागोना जाया नोङो दाउ बेदरखौ जानोबा मोजां संनायाव आंखौ हेफाजाब हो ओमफ्रायथ' आयै आं बिखाखौ जागोन दे गोथाव मोनो आं बिखाखौ जागोन नोङो हो नोंसानो ओमफाया बिखाखौ नोंनो लाबोआखै आंसो जागोन बिखौ आंथ' गोथाव मोनोमोन आबैयाबो आंनो होयोमोन दे आरो आखाइफ्रा एसे मोजां ओंख्रिया सोलोंनानै लाखा बेटि देनांहाय आरो एसे देरबावबोला आंनि थाखायथ' खुब मोजां जागोन गासैबो खामानिखौनो जि मावनो रोंजोबगोन ना बे आरो आं जिरायदो जागोन दे आरो आङो आइ मिलिजानि सायाव नाथ' बिमा मोनथियो ना बिफा मोनथियो ना बिबैयाबो मोजां मोनथियो नोंखौ बिमाजों दं नालाय दं सोर मा मोननो नोंखौथ' आरो आं जाम्बि खालामगोन नोंनि सायाव नोंखौ बाहाय जागोन आं आरामनो देनां आरोथ' हिन्जावनि फिसाना मोजाङानो जादों दे बांद्राय बारा मोनबा देनां ब्लड हाबाखौबो हरगोन आंहालाय आरो मा टेनसन बेयावलाय मामा मिला मानो फैयाखै आं थांगौमोन
साननांबाय थाखुदे आरो नोङो आयै बेखौ एरबाय आं बेफोरबायदिनो एरनांगौ ओंख्रि संनो रोंहांदों दे आइसना दे मोजांनो देनां आराम रोंलांसिगोन नोङो आबै मिलिसा बे बुरिया आरो ओंखाम संग्रायाव मानो फैखो आयौ आबै मा खालामनाय जाखोसै बेलाय आइ ओंख्रि संदों बेवहायलाय नोंहालाय मानो बिदि थाखो आबै बिहामजो मा बेफोरलाय गथ'आ हनै ओंख्रि संनायाव आबै आइया आंखौ आयै माबा मिलिसनाया बेखौ नायबाय थादों आयै आं जे अनला दाउ संदों बिमाया बोरै बोरै सङो आंबो एरनायनो मा होनदों आरो गथ'आ नै आयौ दानिफ्रायनो गथ'आ नै बेफोरबायदिखौ सोलोंनो नागिरखोना माखोसै आबै सनायालाय नङा आबै नै नायदो नै मिलिसना दा आबैयासो आंखौ सानसिगोन नोंखौ खामानि मावहोदों नाथाय बिदि नङा ने आइ ने आं ओंख्रि संनायखौ नों सोलोंदों ने देनां सिख्ला देनायनाय जाबा संनो रोंनायनि ने आइ आयै सनाबाना आंनि फिसौआ दानिफ्रायनो ओंखाम ओंख्रिसो संनो सोलोंदों आबै सना आयै सनाबानानो फैदो फै आबै सना आंहा नै जि गोथाव माबा लाबोदों आं नोंनो नों जायो ने लादु लाबोदों आं लादु फैदो फै आबै लादु लाबोदों आबै लादु लाबोदों आबै सना फैदो फै बिहामजो हादे एसे देरबावथों ओमफ्राय उनफ्राव सोलोंबाय थाथों दा बिनि फरायनाय लिरनायनिसो सम बेफोर ओंख्रि ओंखामफ्रा बाद थोथ' आयै नैसो खुरिया बुरि नोंनि नोंसौजोआ लेखा फरा रोंनो नोंनि नोंसौजोआ जाम्बिसो जागोन जाम्बि फुरा इन्जयबो मोनलायलायोहाय हारसिंबाबो आया आइनालाय मा फाव जाखो बेलाय दिनैसो बेफोरबायदि नुफेरबायलां आइखौ आयै आबा जायख्लं बा आयै नों बेबायदि मोसालायोबो आरो मोसानोबो रोंलायगौ हाय आबा हाय एसेसो मोदोमफोरखौ माबाबाय आरो रेजें जानायनि न'आव जिराय जिरायनो जेरावबो थाङा माया मोदोमफ्रानो माबालाय लांबाय एसे मेनटेन लाखिनांगोन ना बाब नंगौ नामा दिनैसो नोंखौ बेबायदि एसे हेपि नुदोंलां आयै हेपियाथ' थाया नंबाबो थानो गोनां जायोना बा माथो खालामबावनो आयै आंथ' बेबायदिनो लुगैखायोना नोंखौ जेब्लायबो मिनि खुसि रंजायै हेपि था होननानै नाथाय नोंसोर थांखांनाय बाथ्राफोरखौनो गोसोखांनानै दुखु जाबाय थायोना हारसिंनो दे आरो आबा आं एबारनिफ्राय बारा दुखु जाबाय थाला दे आयै बेबायदिनो हेपि था दे जेब्लायबो जागोन दे आरो जागोन आरोथ' आयै आंनो 1500 नांगौमोनलै आं मोनसे जायगायाव थांनांगौ दंमोन मोनसे फिसा खामानि दंमोन नालाय 1500 नै आबा फैसाखौथ' आं हरनो हागोनहाय हानायालाय नाथाय नोंबा मायाव बाहायगोन मोजां ना गाज्रि आरो खिन्थु बेथा मोजां खामानियाव बाहायालासे फां फुं खामानिफोराव फैसा बिदि गारलाबाय थाबा जानाय नङा दे ओरैनो खामायग्रा गैया नङालै आयै एसे नांगौ जादोंना बेखायनोसो माबा मोनसे लेखा बायनांगौ दंमोन आंहा लेखा बायनांगौ ना मा बेखौलाय नोंनि गार्जेनावनो बिहरनो हायोमोन ना नांथ'ला दे आयै नों फैसाखौल' हरदो ना ओमफ्राय माने आग्लायबा एसे होफैफिनगोन ना आङो जानला मानला नङा दे नोंनि फरायनायावनो बिराद थांखायो आंहा ओरैनोबा नोंनि आफाबो गैया ओरैनो जि दङ नोमायासो बिराद खर'आ बजाय टेनसन लानो गोनां जायो आफा जागोन दे आयै आं बुजिखायोना आं जास्ट एसे खामानि दं नालाय बेखायसो बिदोंब्रा आरोथ' देनां ना आयै आं माबा नङा माबा मोनसे जाखाथारगोन नायल' माबा मोनसे खालामगोन आं जिउआव नोंनि खस्थ' खालामनाय आंखौ फोरोंनाय बेफोरखौ आं ओरैनो थांनो होआ ना दे आफा बेफोरबायदिनो बुजिनांगौ आरो मा नोमानि खस्थ'खौ नोम्बोखौथ' बुंनोनो थांला सानलानो आं बिखौ नाथाय आब'खौ सानाबाबो मिलिखौथ' सानोना आयै आं गिनायसो मोनो आबा बेखायनो नोम्बोआबो बिदि जालांबाय नोंखौबो माबा मोनसे आल्थुक फाल्थुक जालांबा नोमायासो बेसेबां नाम मोनगोन आबा सना जे गथ'फोरखौनो मोनसेबो गियान मोजां होनो रोङासै होननानै नों बेफोरबायदि जाजानो लुगैदों नोंनि आइखौ बेखायनो गाज्रि लामायाव आगान दाहोदे आबा दे जागोन आयै नोंनि आंखौ फोथायनाय लाखिनायखौ आं जेब्लायबो साक्सेस जाहोगोन आयै दे अब्लालाय आबा फैसाखौ लायनि र' आङो दे होमबा दासान्दिथ' लाइफआव मोजाङैनो सोलिथ'गासिनोलै नाथाय मोनथिया गोसोआ माने एसे बोरैबा मोनदोंथाय आंखौ मानोबा माबा जासि बोरैबाल' मोनग्रा जाबायलै गोसोआनो माबा एकदम सानफ्रांग्रा जाबाय अभार थिंकिं ना मा होनो बुजायनायाथ' बुजायनानै दोनो र' गोसोफोरखौ थेवबो गिनाय मोननायानो खारालै दसेनो जाब्रबनायाबो जोबाना बेखायनोथ' गड प्लिज आंनि लाइफआव बेफोरबायदि जेबो प्रब्लेम दालाबोलै मानोना थुनथुलिजों आं बिराद हेपि आरो बेजों थानो लुगैयो जेब्लायबो जिउनिफ्रायनो गोमाजानो गियो आं नोंखौ बांद्रायथ' बिदि साननाङा थेवबो आंनाबो लाइफनि प्रब्लेमानो जोबाना मा होनबावनो आरो ओइ बाजै
बोरैथो बेबायदि जाखोरा हो किडनेप जागुलायनायनो थैस एकदम जाहां आरोना सोरमोनथाय मोनथियालाय मेहेर सोरमोनबा जायखिया सासे हमजादोंथ' बेनिफ्राय मोनथिखासिगोन जों नागारा बिखौ थिगसे लागावना होखालै बाजै जानला मानला नंदोंलै आंनि बाजै थुनथुलिखौ जेब्लाना फांगा नांगोन अब्लासो मोनथिगोन औरा मेहेर आरो जुदि बै आंनि सासे लोगोखौ गुलि नाङाबाथ' बेफोरबायदि जाबावनाय नङामोन बासिबावनाय नङामोन बिसोरो नै हाब बोरैब लोगो जालायखो बाजै नोंथ' बेखौ हेडसो खालामोमोन ना बाथोदो दे आरो मेहेर मानसियाबो सोरिब न'खरनि दां माने बांद्रायबो एसे फाल्थुक नङा थेवबो आं बुजिना फैखाबाय दे बिखौ ए ओमफ्राय बे बुजिसिगोन ना माथो हो ओइ बाजै हरलाय फटक दंबा आं नायनिथ' माबायदि आंनि बाजैखौ लाइन मारिग्रा बे दे मेहेर उनाव नायदो आमफ्रायथ' ओरैनो मानसियानो टेनसन थाखायो बिनि सायाव आरो बुंजानोबो थोबावासो माथो होनबावनो दे आरो मालाया हाजार खस्थ' खालामबाबो बायदिसिना बुंनायानो जोबालै मोजां खामानि मावबाबो बुङो गाज्रिबाथ' बुंनोनो नांखाला खायसेनाथ' खुगाफ्रानो लागाम गैया खोमा गाव गावबा मारै थायोथाय मोनथिया मालायखौ हले बुंनो मोजां मोनोलै ओहो बाजै मा जालायखो जेबो नङा दे बाथो बेफोरखौ औलै थुनथुलि मानोलाय बेफोरखौ सानबाय थानो बाथो इगनर गासिबो जों दंब्रा बाजै सोर नोंखौ टेनसन होदों बुंलाय जानला मानला नङा दै आंनि बाजैखौ गासैनिबो लाइफआ एकदम मोजां सबसे बिराद मोजां जाया दे खायफानि लाइफआ बिराद खस्थ' दंसोयो ओंखायनो जाबाबो जायाबाबो एकदमबारे नाजानांगौ आरोना लाइफआव औ गुबुनखौ बुंनानै टाइम पास खालामस्लायस्लाय गावनो माबा मोनसे खालामब्रा मालायखौ बुंनानैलाय मा मोननोसै दे जाबाय दे ओमफ्राय आइखौ र' साहा फुदुंदोंमोन नायनि आं जादोंना जायाखै साहा लोंनो गोसो जायाखैलै बे थान्दाखौसो लोंगोन आं थेख्लानाव बिहरखादोंमोन ना औ राइट बाजै थान्दाखौनो लाबोदो आदा स्राय थान्दा लोंनानै खर' माथाफ्रा एसे थाजिम मोजां जाथोंसै ना फाइनालि दिनै आइखौ लोगो मोनसिगोन आङो ओमफ्रायथ' एबि बाबा नों बेयाव फैबाबोथ' आरो मोनथिगौ अब्लाबो थांगोन आं आइखौ लोगो हमनो आंनि आइया आंखौ गोसोखां नाथाय आंथ' गोसोखाङोना गोरबो बुंजासे मेसिवाय जों बिनिफ्राय थाब थांफिननांगोन नाथाय आबि नङाबा आबैया थाब फैनो खोन्थादोंना आंनि गोसो आंनि मर्जि आं जेब्लासिम थाया आंनि गोसो नाथाय नोंबोथ' गोजाननिफ्राय फैनाय ना आबि बाबा सो वाट जेबो नङा मानोना दा आइखौ नुब्लानो गासिबो बावजोबगोन आङो येस जों दहाय खबर हरनाया येस दहाय खबर हरनायामोन ना मा मुं होनदोंमोनलाय दहाय खिन्थादोंथ'मोन सोरबा फैगोन होननानै दा नोंथांमोना सोरखौ लोगो हमफैदों होनदोंमोन आं अलंबार आरो बेयाव लोगो हमनो फैनाया आंनि आइ जायो मा मुंमोनलाय नोंसिनि आइनिया आंनि आइनि मुङा